हेल' लोगोफोर, welcome back to my channel. नै लोगोफोर, जोङो दिनैहाय बारियाव फैबाय आरोना। अखा हादों लोगोफोर। ओमफ्राय नै अखा हानानै एसे जोरांबाय नालाय, बोथोरा एसे स्रां स्रां जानायखाय ओरैनो गामि फारसे ओंखारबोबाय आरो बारिखौ नायनो होननानै। आं ओमफ्राय आंनि हासबेन्ड फैदों सानैजों। नै दुब्लि बारिया माइ गायखांनानै आराम जाथारबाय। दै दङ लोगोफोर लामाया नै। ओमफ्राय जोंहा सेन्देल गाननानैसो फैबावबाय, सेन्देल खुनो बावगुलायथारबाय आरो। जोंहा बारियाव फैलायबाय। नै सारा मालाय मा दालां होनो, सरायघाट दालां, सरायघाट दालां बारबाय जोंहा। नै लोगोफोर, बाव दैलाङाव बिराद ना मोनो आरोना। दाख्लैफोर जि ना मोनदोंमोन आरो। बेलावबो दङ नो बाव फान्स मा होनो। नै बे जोंनि माल माथा दोनग्रा न', मेचिन एरि माबा माबि। नै खान्थाला बरिया जाथारबाय लोगोफोर, नै। नै नै एम्फौआ नै फिथोबा। बोरायजों आंजों बारि नायनो फैलायबाय। जि गोबाव जाबायमोन लोगोफोर नै फैनो मोनिया। ओमफ्राय नै मास मोनसे बायदि जाबाय आरो जोङो फैनो मोनिया। बै चक्लेट बिफां गायनायनिफ्राय फैनो मोनथाराखैमोन, बा दस्रा खामानि दंमोन नालाय। ओंखायनो नै गोबावजों दिनै एसे टाइम मोननायखाय फैबाय आरो, नायस्रांनो फैबाय। ओमफ्राय नै साननैसो फैयियावनो बै दाख्लैहाय हाग्रा दानस्रांदोंमोन नालाय, ओमफ्राय बै बिफांफोरा एसे दानस्रां जाजोब्बाय। ओमफ्राय नै मास मोनसे फैयियावनो ओरैबायदि माबा जानानै थाबाय आरो हाग्रा। ओमफ्राय माने थालिर बिफांफोरा माबादों आरो, थाजा जानानै थादों। बे फिसा फिसाखौ दानदोंमोन नालाय। ओमफ्राय नै जि मोजां जादों नै थालिर बिफांफ्रा लोगोफोर, जि आराम जाथारदों। थायथारसिगोन बेयो बुरजा, गोलाव गोलाव फाननो मोनथारनोसै। हनै जि मोजां जाथारदों बै थालिरफ्रा। हनै गेजेरथिं हाग्राया बांसिन नालाय, ओंखायनो आं बिथिं हाबनो हाला लोगोफोर। नों ओरैनो नाहरदो। नै ओइ बोराया मिनिलाबायथारबाय आंखौ मासे रायलायो होननानै। जि गोबावजों फैथारबाय नालाय स्ल' मसन होबावबाय नो भिडिअसो टिकटकसो बानायफैबाय बेहा। फैनानै टिकटक बानायफैबाय बोराया नै। मा फिल्मनि आन्दा कानुन एकदम। लोगोफोर, थालिर फिथाइया नै बरिया जाहांदों। नै नै आराम ओंखारबोहांदों नै दासो। नै नै लोगोफोर, आयु जि आराम आरामथार लोगोफोर। नै लोगोफोर, जि आराम जाखादों जोंना थालिरा बिफांफोरा, अखा हानानै आराम जानानै दङ। नै चक्लेटआ, कक'वा बिफाङा आराम जाथारबाय नै। नै आराम देरथारबाय। बै रानहांदों नामा बिफाङा? बैयो एसे मारैबा जादोंदां लोगोफोर। खान्थालाबो बिबार बारबाय नै जोंना, थायसिगोन बियो साननैसोनि उनाव। माने बिफाङा एसे देरबावनांगौ आरोना। ओमफ्राय नै फिथाइ थायसिगोन बियो साननैसोबा, आराम जादों आरो। मास मोनब्रै मास मोनबायावनो। औ नङा, औ नंखागौना, दसेनो देरजोब्बाय बिफांफ्रा। आयु नै नोगोद मोजां जाथारबाय नै बिफांफ्रा। आयै नै माइसा जा आराम जाथारबाय नै जिरायनो सायहा। बारियाबो गोदानसो नालाय लोगोफोर, ओंखायनो एसे टाइम लागोन आरोना। ओमफ्राय नै थालिर एरि गायनाया एसे माबा जाबाय आरो, बोसोरसे बायदि जाबाय। ओमफ्राय नै बिदि जाजोब्बाय आरो, माखासे फाननो मोनबाय थालिरखौ। ओमफ्राय नै दा माने गोजाम बिफांफोरखौ दानफायनानै बे गोरलै गोरलै खिलिनायानो बिदि जाफिनजोबदों आरोना थालिरा। ओमफ्राय नै बावनो चक्लेट बिफांबो गायबाय, कक'वा। ओमफ्राय बिदिनो आरो सम सम नायफैनांगौ नालाय, बारिखौ फोसाबबासो एसे जायगाफ्राबो आराम जायो। नै गय बिफांफ्राबो एसे मोजां जाबोबाय आरो थाजा। खुंबाथाय जायो। नै लोगोफोर, जोंहा चन्दन बिफांबो गायदोंमोन नालाय, ओमफ्राय नै बेबो आराम जाबाय आरो। अखाबो हाबाय, ओमफ्राय मारैबा हासार मिलायनायजों हायाबो मिलायबाय खोमा, ओमफ्राय बिफांफ्रा आराम जादों आरो। 13थासो गायदों आरो ओरै लाइन लाइन गायलांदों आरो आराम जादों नै बिफाङा रोदोमदों, बिलाइफ्रा सोमखोर सोमखोरै जानानै थादों आरो फांसेबो थैयाखिसै, आराम जाथारदों। हरै लाइन लाइन दङ आरो लोगोफोर, ओरैहाय गायलांजोबदों आरो। दा एसे सान्दुं दुंफिनबाय नालाय, ओमफ्राय अखा हानायजों बोथोरा मिलायदों आरोना, बे हाफोरा एसे सिदोब सिदोब जादों आरो बिफांफ्रा आराम जादों आरो। बुरैया बारिनि मैथाया लोगोफोर जि मोजां मोजां दङ, बेखौ खाना लांनोसै। मैथा माबा मा होनो नाजों एवनानै जाहैनोसै। मैथा गोजा। फैथाराखैमोन नालाय, ओमफ्राय नै बिजौ खाना होनो मोनाखैना, गोरा गोरा जाजोब्बाय एसे, बेखौ बासि बासि एवनानै जानोसै। आयौ सोरबा खादों। दासो दंखादों। नै लोगोफोर जोंहा मा मा होनो थास' बिबार एसे मोनबाय, ओमफ्राय मैथा नै। थ' मोनथ' आरो थ' दालांथाबाय। माबे? हस। नै लोगोफोर जोंहा दुब्लिनिफ्राय फैनानैहाय बे दुब्लि खाथियावनो बे आब' सासेनि न' दङ नालाय, ओमफ्राय बिसिनाव हाबफैबाय। नै आथिं आखाइ सुबाय, नै बिसिनाव गाइखेर दंना गैया सोंलांनोसै आरोना। गाइखेर दं नामा आब'? मेसिना बन्द' खालामहराबा नै। बारनजोबथारबायलै ड्रागना नै बिसिना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय। प्लिज आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। बाय बाय। गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।